बेखौ आङो बुंनो हानाय नङा मा खारनाव बिथाङा बिपिएफखौ गाज्रि मोनदों। खालि जों आइडियाल' खालामनो हायो जे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन जे सोर चन्दन, जाय चन्दन ब्रह्मआ बिएलटिनि भाइस चेयारमेन जादोंमोन, जाय चन्दन ब्रह्मआ बिटिसि सुक्तिनि रायज्लायनायाव सुक्तिसिम लाबोनायाव दैदेनगिरि खाम्फा बरगयारिजों चन्दन ब्रह्मजोंनो। बे चन्दन ब्रह्मखौ नोङो जुदि चन्दन ब्रह्मआ सोर होननानै सोङोब्ला, मानोना टेब्ला एबा हाग्रामा महिलारि बिथाङा सुक्ति होनो सहि होनोल'सो थांदों। नोंथांमोना मिथिगौ, बयबो रायजो राजाफ्रा बयबो साखि दङ। मालाबाबो बिथाङा रायज्लायनायखौ दैदेनाखैमोन। 2000 मायथाइयावनो सिज फायार जादों आगस्ट दानाव, 2003 मायथाइयावसो सुक्ति जादों फेब्रुवारि 10 फेब्रुवारियाव। होमबा नों नायनायसाय 2001 2002 फ्राय बोसोरथाम, बे बोसोरथामखौ भारत सरकारनि जों सावरायनायाव दैदेनबोदोंमोन चन्दन ब्रह्मआ, आरो बेबायदिनो बिटिसि सुक्तिया जाफैदों। हाग्रामा महिलारिया सहि होनानै उनाव सिफ जानो मोनदों। बे चन्दन ब्रह्मखौनो जुदि हुइ चन्दन ब्रह्म होननानै बुङोब्ला, आरो चन्दन ब्रह्मआ बिपिएफआव जयनिं जाफिननांगौ जायोबा प्राइमारि मेम्बारशिप लाफिननांगोन होननाय बाथ्रा, बेफोरो जोबोद माने हाग्रामा महिलारिया जे माबे लेभेलनि बिथांनि साननाय हनायफ्रा, बे जिनिसा एकदम माने दादा मोदानो आरोखि। दा बेखायनो बेफोरबो खारना जानो हागौ, बेफोर खारन जानो हागौ। आरो नङाबा दिनैहाय हाग्रामा महिलारिया गावनो ओजों बारहां होजों बारहां, गावनो बिपिएफनि प्रेसिडेन्ट महरै, बिपिएफखौ एथ' गोबाव दैदेनबोनाय महरै, बिपिएफआ दिनैहाय रेजिस्टार पार्टि, रिकगनाइज पार्टि, बे पार्टिनि आफादगिरिया गावनो जुदि माने मोनसे जायगायाव अरथाब रोङै थासारि खालामनानै गावनो बारनो नागिरोब्ला दस्राखौ मा बुंनो नागिरो? दा बेफोर माखासे खारननि थाखायनो इउपिपिएलआ मोजां हाबाफारि लानायनि थाखायनो, सुपार 50 खालामनायनि थाखायनो, आइ अनसाय बिथांखि, गियान सोरां बिथांखि, दा बेफोरनि थाखाय हयथ' निसय मोजां मोनदों। आरो रायजो राजाया जेराव लाख लाख दिनै बे सुक्तिनि गेजेरजों इउपिपिएलखौ अनसायनानै लाबाय, बे खारनावनो हयथ' चन्दन ब्रह्म बिथाङा गावनि बिपिएफ हान्जाखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव फैनो थाखाय हयथ' बिथाङा सिन्था खालामदों। आंनि साननाया बे।